जोबोद मोजां जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार सारनि खोथाफोरखौ खोनानानै बयबो दिनैहाय बिजेपिआव बयबो जयनिं जानो आवगायबोदों आरो मानब गेदेर जोंनि मदि सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै बयबो आवगायबोदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो गोदो सिगाङाव रेशन कार्डफोरखौ जों होनो हायाखैमोन। दिनैहाय गोबां मानसियानो गासिबो रेशन कार्ड मोनजोब्बाय, मोनैयानो गैला। बुंनो थाङोबा 100 माने 2% दंसै। दा बेफोरखौ नुनानै आरो बेफोरखौ नुनानै दिनैहाय बयबो रायजो राजाफ्रा जयनिं जानो फैदों। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय, आवगायनि सिगांफ्राव रेशन कार्ड गैयाब्ला माइरंफोरखौ मोनामोन, नङा होमबा? ना मोनोमोन? दाथ' रेशन कार्डबाबो मोनो, नंगौना नङा? रेशन कार्ड थाबाबो दा मोनो। कंग्रेसनि दिनाव माइरंखौ 3 केजि लायोमोन, दा नैबे बिजेपिनि दिनाव फ्रियै होबाय बिजेपि सरकारा। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया बुजिनो हादों गमामायैनो बिजेपि सरकारा खामानिखौ मावमारबाय। बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि एजिपिआ खामानिखौ मावमारबाय। मानब गेदेर प्रमद बिथाङाबो गोबां आसनि लाबाय। जेनेबा नोङो आलारि सोरां, माइनाव सोरां, गियानि सोरां, बेफोरजों बिथाङा रग निर्मलनि दाराय बिथाङा 27,000निबो बारा बेमार आजारफोरनो 5,000 खरि होखांबाय। जाय गथ'फ्रा गियानि सोरां सात्र सात्रि बिथांमोननोबो 27,000निबो बारा बिथाङा 5,000 खरि होखांबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनो मथा-मथि 10,000 मानसिनि 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि होबाय आरो हा फाट्टाखौ बिथाङा होगासिनो दं। बेफोरखौ नुनानै दिनैहाय रायजो राजाफ्रा बुजिनो हादों गमामायैनो बिजेपि सरकारा खामानिखौ मावबायब्ला जों सरकारजों थानानै दिनैहाय जोङो सरकारनि आसनिखौ लानोसै होननानै दिनै बयबो लोब लोब फैदों। आरो दा अरुनदयनि खोथा, आवगायाव जों अरुनदय होनो हायाखैमोन, जोंहा आसनि गैयामोन कंग्रेसनि दिनाव। दा दिनैहाय गासिबो अरुनदय मानसिफ्रा मोनजोबनो हाबाय। डेभेलपमेन्ट PMY न' गोबां होबाय। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया दिनैहाय सिन्था खालामनानै बिजेपिआवनो हाबनोसै होननानै दिनै 1000निबो बारा जयनिं जाफैदों। दासिमाव बनरगाव हिसाबै बिजेपि बा एनडिएआ बेसेबां जौखोन्दोसो भट मोननो हागोन? एकदम 75-80 100% बाव खुनु आरो दोनखोमानाय गैया।